खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। जाय हारियाव गावनि राव थुनलाइ आरो बिजोंखौ गोसो होआ बे हारिया माब्लाबाबो थांनानै थाया। जाय हारियाव गावनि राव थुनलाइ गावनि बिजोंखौ गोसो होआ बे हारिया मालाबाबो थांनानै थाया। मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनो नांगौब्ला बेनि राव थुनलाइ आरो बिजोंबो थानांगोन। हारिखौ जुदि लाखिनांगौब्ला बेनि रावबो थानांगोन, थुनलाइबो थानांगोन, बेनि बिजोंबो थानांगोन। गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा गावबा गावनि राव थुनलाइ आरो बिजोङाव गोबां गोसो होयो। हारिखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जोंबो गुबुन हारिफोर बायदि राव थुनलाइ बिजों बायदि बायदिफोराव गोसो होनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बे मोननै आफादा बर' हारिखौ माब्लाबाबो थैनो होआ। आथिखालनि बर' थुनलाइ आफादा बिजाब दिहुननायावल' नङा, बिजाब दिहुननायनि अनगायैबो बिजोंनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। बर' थुनलाइ आफादा जिरायनानै थाया। बर' थुनलाइ आफादा बिजाबबो दिहुनगोन, खामानिबो मावगोन आरो जोंनि बिजोंखौबो फोथांनानै लाखिगोन। जों थुनलाइ फेहेरनायाव माब्लाबाबो रावजोंबो कमप्रमाइज खालामा। जाय हारिनि रावा दिनै भारत संबिजिरनि 8थि फारियाव गनायथि मोनबाय, बे रावा एसेल' नङा। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राखौ जों बुङाखै, बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिया। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राखौ दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। बेनि अनगायैबो बिथां नीलकान्त गयारि आरोबाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बिथां नीलकान्त गयारि आरोबाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंबावदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव होनि। गिबियावनो नैबे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा बेयो काजलगावआव जादों आरो बेवहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोननि जि हाबाफारि, बिथांमोना थान्दै मेल लाबाय आरो लोगोसे बेवहाय सोलोंथाइनि सायाव सावरायमेल लादों। बेवहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों जे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि थुनलाइ आफादनि फारसे राव थुनलाइ हारिमु हारिनि सिनायथिनि फारसे जि खामानि मावनाय बे जोबोद बाख्नायथाव। बेयो गोदान बाथ्रा नङा। बेखौ चिरां जिल्लानि बा क'क्राझार जिल्लानि बिथांमोननि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। सार, आथिखालाव माखासे लाइमोनफोरा लेखा गोरों जानानैबो लिरनाय आरो गावनि थुनलाइयारि हाबाफोरखौ मावलांनायाव गैलै जानानै दं। सार, बेनि बेलायाव बे बाथ्राया थारैनो जोंनि थाखाय साननो गोनां आरो दुखुनांथाव। जोङो नुदों जोंनि आथिखालनि जि लाइमोनफोर, लेखा गोरोङानो जा बा लेखा रोङिखौथ' मा बुंबावनो, बिसोरो माने गावनि थुनलाइनि फारसे, गावनि हारिनि फारसे, गावनि माने बिजाबनि फारसे एखेबारे गोसो गैयैखौ जों नुनो मोन्दों। बेयो खिन्थु मोजांसिन नङा। सार, नोंथांखौ जोङो लाइजामनि गेजेरजों ट्रेटिं होनाय जों नुदोंमोन। सार, बेयो बेसेबांसो आरो माबायदि आवगायनानै दं? सार, नोंथाङा केस होबाय? बेखौ आं इतिमধ্যे एफआइआर होबाय आरो आं दिनैबो नोंथांमोननि बे माने खौरां बिजोंनि गेजेरजों आं बे रादाबखौ होनो लुबैदों जे जायनाखि बिनायथाव आरो माने गला बिसोर बुंदों बेखौ हमनाय जागोन। आरो आङो इंगित होखादों जे बियो थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्रानि खोथा बियो बुंदों। बे हिसाबै आरो जिहेतु जोंहा एनडिएफबि माने इउनाइटेड फराम, एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बिथांमोना इतिमধ্যे क्लेरिफिकेसन होबाय, बिथांमोननिफ्राय रावबो गैया। बेखायनो सोरबाफोर दंबा गनाय नङा। समजों लोगोसे गासैबो मिथिगोन आरो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों गासैबो बाथ्राखौ समजों लोगोसे फोसावनाय जागोन। जोंनि समाजाव बर' हारियानो थुनलाइया मा बुस्थु जों बेखौ मिथिया। बे बेला हिसाबै थुनलाइ मिथियै हिसाबै जोंनि माखासे लेखा गोरों सुबुंफ्राबो थुनलाइयाव खामानि मावनो आवगायबाय। सार, बे हिसाबै मा खावलायनो? जाय हारियाव गावनि राव थुनलाइ गावनि बिजोंखौ गोसो होआ बे हारिया मालाबाबो थांनानै थाया। जोंनि हारिनि जाखांनायनि जारिमिनानो जाबाय 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव बड' साहित्य सभा दानाय आरो बेनि उनावहाय 1963 मायथाइनि 8 मेआव जेब्लानाखि आसाम सरकारा जोंनो गुदि सोलोंथाइखौ बर' बिजोंजों फोरोंथाइ होबाय। बेनिफ्रायसो जोंनि हारिया सिखांफिनदों। जुदि जों दिनै नागारफिनोबा बे हारिनि अस्तित्वखौनो थानाय नङा। बे मोजांसिन नङा। आं दहायनो बुंदों, हारिखौ जुदि लाखिनांगौबा बेनि रावबो थानांगोन, थुनलाइबो थानांगोन, बेनि बिजोंबो थानांगोन। दिनै असमिया समाजखौ नाय,
बेंगलि समाजखौ नाय बिथांमोना मालाबाबो गावनि राव गावनि बिजों गावनि थुनलाइनि फारसे बिथांमोना अमनोযোগী नङा बिथांमोना बिराद गोसो होनानै खामानि मावो बिथांमोननि सेन्टिमेन्टआ बे बिथिङाव खुनु माने कमप्रमाइज खालामा आनकमप्रमाइजिं एटिट्युड बिथांमोना दङ जोंहा बे थानांगोन हारिखौ लाखिनांगौ नङाबा बेखौनो थानाय नङा सार नैबे देग्लायनि बोसोरावहाय बर' थुनलाइ हिसाबै माखासे सेबखांजानाय गोदान गोदान लेखाफोर फोसावनाय जादों नामा जोङो थांनाय 63थि बोसोरारि जथुमा जों बेवहाय माखासे बिजाबफोर दिहुनबाय आरो जोङो फैबाय थानाय जोंनि 64थि बोसोरारि जथुमा जिहेतु बेयो डिमाकुसियाव जागोन बेनि थाखाय गोख्रों बानजाय आफादबो दानाय जाबाय आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादा जों मा हायो खामानि मावदों जोङो बिजाबल' नङा जोङो बिजोंनि बेलायाव जोङो हाबसोमनानै जों खोथा बुंनो गोनां जादों आसाम सरकारखौ जोङो गोसोखांहोनो गोनां जादों NEP-नि दफाया मा मा दङ बिथांमोना जिहेतु जोंनि रावखौनो नासय नागिरदोंमोन थाखो 6निफ्राय बिथांमोना सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि खालामनो नागिरदोंमोन बेखौ जोङो उख्रायनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों जयै खामानि मावदों दिनै आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बोखारफिननो गोनां जादों गुणोत्सबआव बिथांमोना इंराजि हरदों बेखौ जों दिनै उख्रायनानै जों बिथांमोनखौ बोखारहोनो बाध्य खालामदों बर' थुनलाइ आफादा जनानै थाया बिजाबबो दिहुनगोन खामानिबो मावगोन जोंनि बिजोंखौबो जों लाखिगोन जोंनि थुनलाइ फेहेरनायाव जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा बर' हारिनि जि हारिमु जि थुनलाइ बेयो बेसेबांसो गोजौआव मानदान्दा मोनबाय जाय हारिनि रावा दिनै भारत संबिजितनि 80 फारिलाइयाव गनायजाबाय बे रावाथ' एसेल' नङा इतिमध्य बियो दिनै जोंनि भारतनि 1652नि बांसिन राव दङ बेवहाय जोङो 22 रावा गनायजानाय बिनि गेजेराव बर'आबो मोनसे बेखायनो बे रावखौ जोङो मालाबाबो थैनो होनो हाया सरकाराथ' जलजन्त्र खालामबाय थादों नाथाय जों खिन्थु बेखौ जों गनाया जेब्लानो मिथिदों जों जेब्लानो रियेक्ट खालामदों आरो रियेक्ट खालामनायनि जाहोनावसो दिनै बर' रावा दफे दफे जौगादों नाथाय जों नुनो मोन्दों माखासे दासिमबो गोदोनिफ्रायनो जाय माबा रावफ्रा सोदोबफ्रा दासिमबो बर'आव थाङा ओमफ्राय आसामिसाव थाङा इंलिसनि गोजा बिसोरखौ माने दासिमबो ट्रेन्सलेसन खालामनाय जायाखै जेरै मार्बल ब्लाउस ग्लासेस बेफोरखौ बर' रावावहाय माबाफोर सोदांनायनि राहा लामाफोर दङ नंगौ जोङो नैबे 64थि बोसोरारि जथुमा नोंथांमोना बेवहाय बिजाबखौ मोनगोन मोनसे जोंनि मुलुगसोलोंसालिफोरनि जोंहा दायो आथिखाल क'क्राझार माने बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दङ आरो लोगोसे गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दङ कटन मुलुगसोलोंसालि दङ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि दङ बिथांमोननि गोरों गोरों मानसिखौ लानानै आरो लोगोसे जोंनि माखासे एक्सपार्टफोर दङ जों बिथांमोनखौ लानानै बर'नि सोदोब आरो बानान खान्थि बेनि सायाव सेमिनार जालांबाय आरो जों सेमिनार खालामबावगोन जों थाबैनो बिनि सायाव जों बेखौ जथायनानै मोनसे बिजाब दिहुनगोन जों सानो नोंथांनि जि सोंनाय बेखौ जों लासैबाबो जों फोजोबगोन आरो जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा जेबो जेंनायाव गोलैनो गोनां जाया जोंनि आइ आफाया जेबो माने जेंनायाव गोलैनो गोनां जाया नाथाय सार आथिखालनि जे राजखान्थिगिरि बिथांमोना बर' हारिखौ जोबस्रांनोसै होननानै माब्लाबा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जों बुंनाय नुयो सार थारैनो जोबस्रांमारगोन जोबा जों जोबनो होआ राजखान्थिगिरिफोरनि खोथाफ्रा बेसाराफ्रा उफाय गैया बिथांमोना मालाबा समाव समजों गोरोबनानै बारहावाजों गोरोबनानै खोथाखौ बुंनो गोनां जायो नाथाय जों जोबनो होआ दुलाराय बर' फरायसा आफाद दं बर' थुनलाइ आफाद दं बे मोननै आफादा जेसेबांसिम थागोन जोंनि हारिखौ जोङो थैनो होआ मालाबाबो थैनो होआ मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेंट टाइप्स अफ को-कारिकुलर एक्टिविटीज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन